नङा आदै बायनायसो मोनफेराखै जोङो खमला बेफारिफोर हिसाबै दिनैसिमाव आं 17 बोसोरसिम जाबाय आं मोनफेराखै आं फिसा उन्दैयावनो मावनानै जानांदों आदै जेबो गैयै न'खर नालाय फिसा फोरोंनांगौनि खोथा थाबाय ओरै दखानाबो मोजां सोलिया फेदेरनोबो हाया बर'नि दखानाथ' बेनो जानाय बेनो फाननाय नालाय फेदेरनो हाया आदै नोंसोर नैबे 27 राजा लामायावहाय राजा लामानि बिखायाव जिरायनानै नोंथांमोना जे खमला फानदों नोंथांमोना माबानिफ्राय जागाया बे खमला फाननायखौ आरो मानो बेबायदि अबस्थायाव नोंथांमोना खमलानि फालांगि खालामनो गोनां जादों जोंहा जेबो गैया आदै हाल खदाल गैया साख्रि बाख्रि गैया ओंखायनो खमला फाननानै जायो आरो बोथोरनि फिथाइ बोथोराव फानो ओरैनो दखान फिसा होनानै जायो जानाया हाल खदाल गैया नालाय ओमफ्राय दा बोथोराव खमला मोनो खमलाखौ फानो आरो दैज्लाङाव थाइजौ आनारस लिसु बिदिखौ फानो आरो दा बोथोर लायै बोथोर फिथाइ मोननायखौ फानलांनाय जाजोबो आरो थालिर थुलिर लानानै फानजोबो नोंथांमोना बेखौ बबेनिफ्राय लायनाय जायो बेखौथ' जों सिगां भुटानाव बोयोमोन आदै ओमफ्राय भुटाना जोंनो खुला हरला आरो फिथाइखौ थांबाबो जों मोनबोला नालाय ओमफ्राय दा बरपेटायाव हलसेल गारोना बयबो भुटाननि मानसिफ्रा ओमफ्राय जों बे बरपेटायाव लायनाय जादों ओमफ्राय बरपेटानिफ्राय गोदो गारि रिजार्भ लायै थाङोमोन उइंगार रिजार्भ लानानै हरनि 1टा 2टा गाहामाव सिखारनानै थांनांगौ आरो एखमबा 3टायाव एखमबा 1टायाव बे सिलायनाय दिनाव एकदम 1टा गाहामाव थांबासो मोनहैयो सिलायहैनांगौ औ माने बुस्थुआ जै फैबाय लोगो लोगो आनलड जाजोबखायो बेफारि हाजार हाबनाय ना बेसेबां लाबोयो जोङो फन हिसाबसो नालाय बे समाव ओमफ्राय ओरैनो 100 हिसाबमोन आरो बै भुटाननि समावथ' 400 500नि मोनबोयोमोन 100आव ओमफ्राय ओरैहाय फन हिसाब ओरै फार्स्ट लायनायाव बिदिनो बिसिनाबो 400 450 500 600 बिदिमोन एसे खममोन आरो सिगाङावहाय ओमफ्राय दा फैनानै 700 750 850 900 950 सिम थांदों देग्लाय एसे गिदिरा फनायसेयाव फन हिसाबसो ओरै बरपेटाना दा देग्लायथ' अनलाइन बिहरनाय बायदिसो जाबाय थांफेराखिसै गावसोरनो होफैयो गारिजों नों खय फन लाखिदो आरो एखमबा जों 20 फन 25 फन 15 फन बिदि लाखिनाय जायो माबायदि स्टाइलाव फानो दा जोङो गिदिरखौ थाइब्रै जाबनानै थाइबा हरो ओमफ्राय भागा मोनसेयाव 100 आरो ओमफ्राय बै फिसाखौ 6टा जाबो 7टा हरो बिदि मोनथाम क्वालिटि ओंखारनाय जायो माबा फिथाइ हनायसेयावनो आरोना बै गिदिर साइजखौ थाइब्रै जाबबाय थाइबा हरबाय सोरबा 6टा लांबाय सोरबा 7टा लांबाय लांग्राफ्राबो अख्रा थायोना जोंहाबो जोंनि फसायनाय बायदि दोनाबानो ओंखामानो फैया फनायसेयाव 100 150 बिदिल' थायो आरो बायग्राफ्राथ' बिदिनो एखमबा जाब फैयो एखमबा दाल साफा सानै बिदिनो थाबबो फैया एखमबा थाब फैयो नैबे जानुवारि डिसेम्बर जोबसि जानुवारि 1 थारिख हाबसायाव एसे कास्टमारफ्रा बहर जायो आरो बे समाव सिजेनथारना ओमफ्राय फिथाइखौ बे समाव एसे बुरजा बोनाय जायो जोंहाबो बिदिनो मोजां नांनायाव 20 फन 25 फन बिदिनो लाखिनो हायो आरो मादैमोना अनलि माबा खमलाल' फानो ना आरो बायदिसिना बेसाद खमलाजों लोगोसे जोङो बैग्रि मोननाय समाव बैग्रि लायो आदै ओमफ्राय तुरमुस दा नै तुरमुस मोनहांबाय हनै तुरमुस लाखिजेनबाय आं मैयानिफ्राय ओमफ्राय शिलंनिफ्राय आनारस फैयो बेखौबो जों लाखियो ओमफ्राय दा सिजेना गैलालाय आनारसना मेसेंनि आनारस ओमफ्राय दा आंगुर फैनोसै आंगुर लाफानोसै ओमफ्राय दा स्ट्रबेरि लाफायो ओमफ्राय दा जेनेबा बे तुरमुसखौथ' लाखायो जोङो दा फैगासिनो दं बे सिजेना ओमफ्राय दा बिसोर जोबनानै माल्टा होननाय खमला फैयो माल्टा बेखौ लायो माल्टा होननाय बेबायदि गोजा खमला फैयो बेखौ लायो ओमफ्राय बे केजि हिसाब थाङो आरो 200 थाखा केजि जायो ओमफ्राय प्लास थाइजौबो लाहैयो दैज्लाङाव थुलमुल हिसाबै माने खमलाया सिजोनाव बेसेबां माबानो हायो नोंसोरो थुलमुल जायो थुलमुल हिसाबै गासै एकदम फार्स्टनिफ्राय जोबजासिमाव फाननायाव सासेयाव बिदिनो
20,000सिम गोग्लैहैयो आरो बाहाग राननानै औ बारा थाया फनायसेयाव 100-150 थाहैसै जयै बिदिनो थुलमुल 20,000 15,000 गोग्लैयो आरो सासेयाव फानजोबनानै जोबथारनानै रानबा हेफाजाब होनो हायो ना हाया बे फाननायजों इसिबां हाहैयालै आजा जाहैया दामा गोराजोबना फिथाइनि दामाबो बिदिनो एसे एनै सुंदेरनाय जायो आरोना ओरै दखान फिसा दंदेरो बेजोंनो सोलिबाय बेनि एसे बेमार आजार जाबाथ' स' थांजोबलायबाय फिसा फरायनाय मानाय खस्थ'थारलै हाल गैया खदाल गैया नालाय बायनानै जाजोबनाय मादैमोना बे लाइनाव साबैसे जायो नोंसोर बिदि फाननाया बे लाइनाव नैबाव न'खरथाम दं बैयाव न'खर मोनबा लाइन ओरैहाय जोङो बे ओनसोलनि जोब औ सामथाइबारिनि गोजा दस्रानि गैया सरकारनि फारसेनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोनबाय नामा आरो मोनाखैबा माबाफोर खावलायनो गोसो नामा जेनेबा उसुबिदा सरकारा जोंखौ अनोबाथ' मोजां आदै जोंखौ नायसनफेरनाय बायदियानो जायाखै खेबसेबो अनसुंथाइ मोनाखै जों सरकारनि जिखि सरकारानो फैया मानि आदै जोंनि हाग्रामा सरकारानो 15 बोसोरसिम सोलिलांबाय जों अनसुंथाइ मोनाखै बेबायदि खमला बेफारिनि थाखाय आरो नै प्रमद बर' साराबो बोसोरबा खुंलांबाय जों बे खमलानि सोमोन्दै अनसुंथाइ मोनफेराखै आदै औ बुंनानै लाब गैया जायो मोनाखै नालाय मोनाखै होनबाय नायसनाखै आदै जोंखौ साथा गांसेसिमखौबो नायसनाखै साथाया निजा बायना लाजोबनायसो नङा आदै बायनायसो मोनफेराखै जोङो खमला बेफारिफोर हिसाबै दिनैसिमाव आं 17 बोसोरसिम जाबाय आं मोनफेराखै आं फिसा उन्दैयावनो मावनानै जानांदों आदै जेबो गैयै न'खर नालाय फिसा फोरोंनांगौनि खोथा थाबाय ओरै दखानाबो मोजां सोलिया फेदेरनोबो हाया बर'नि दखानाथ' बेनो जानाय बेनो फाननाय नालाय फेदेरनो हाया खामायदेरग्राबो गैया बे बोराय बुरि सानैयानो जेबो गैया आदै